दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव थांनाय 20 एप्रिल 2023 मायथाइयाव फोसावनाय मेट्रिक आनजादनि रिजाल्ट बर' बिजोंनि बिनि सायाव जों फोरमायथिनो थाखाय बे खौरां मेलखौ लानाय जादों। बेयावनो आंजों बाहागो लानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि सरनजित नार्जिनारि आरो मावख' नेहाथारि नितु बर' आरो जोंनि रिपर्टार लोगो नोंथांमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनाय साबसिन बांसिन मासि मोननो हानाय 10थि मासिनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो आरो सिगांनिफ्राय होबाय थादों। देग्लायबो जों 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जों होनो थाखाय जोङो थि खालामदों। दा बेयाव जायफोर फरायसाफ्रा बे 10थि मासि आवग्रिनो हादों बे फरायसाफोरनि मुंखौ आं फोरमायथिना होनो नागिरदों। दा बेयाव जोङो सेथि मासियाव मोननो हादों कमलास गयारि गहपुर बड' हाइ स्कुलनि, बिथाङा बिश्वनाथ जिल्लानि, गासै मोनदों 93.83%, बिथाङा सेथि मासि। नैथि मासियाव मोननो हादों देरहासात बसुमतारी, बिथाङा माख्रा हायार सेकेन्डारि स्कुल बिजनीनि चिरां जिल्लानि, बिथाङा मोननो हादों 93.17 नैथि मासि। थामथि मासियाव मोननो हादों बिशाल सोरगियारि, बिथाङा जयभद्र हागजेर बड' हाइ स्कुलनि बाक्सा जिल्लानि, बिथाङा मोननो हादों 92.83। लोगोसे थामथि मासियावनो सासे मोनबावनो हादों प्रियंका कछारी UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय, क'क्राझार जिल्लानि, बिथाङाबो मोननो हादों 92.83। ब्रैथि मासियाव मोननो हादों हेलिना बर' फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसिनि तामुलपुर जिल्लानि, बिथाङा मोननो हादों 91.83%। बाथि मासियाव मोननो हादों निजोम बर', बिथाङा बाथौ आश्रम हायार सेकेन्डारि स्कुल बर'मानि बाक्सा जिल्लानि, बिथाङा मोननो हादों 91.5%। द'थि मासियाव मोननो हादों नयनमणि बसुमतारी, बिथाङा बाथौ आश्रम बोरिमाखानिफ्राय बाक्सा जिल्लानि, बिथाङा मोननो हादों 91.33%। स्निथि मासियाव मोननो हादों हादुंगोरा बसुमतारी, बिथाङा जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुल बिजनीनि चिरां जिल्लानि, बिथाङा मोननो हादों 91.17%। बिनि उनाव दाइनथि मासियाव जोंहा सानै फरायसा मोननो हादों रैरुब बसुमतारी, बिथाङा सानजारां बर' फरायसालि सालबारिनि बाक्सा जिल्लानि, बिथाङा 90.33% मोननो हादों। बिमिका गयारि, बिथाङाबो दाइनथि मासियाव हाथरखि फरायसालि सालबारिनि बाक्सा जिल्लानि, बिथाङाबो 90.33। लिपम बर' फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसिनि, बिथाङा गुथि मासि मोननो हादों तामुलपुर जिल्लानि, बिथाङा 89.83% मोननो हादों। जिथि मासियावबो जोंहा सानै जिथि मासियाव मोनदों मरमि गयारि सालबारि हायार सेकेन्डारि स्कुल सालबारिनि बाक्सा जिल्लानि, बिथाङा मोननो हादों 89 जौखोन्दो। बिनि उनाव मोननो हादों मिरसोरां नार्जारि, बिथाङा गुरुदेब कालिचरन एकाडेमि दतमानि क'क्राझार, बिथाङाबो मोननो हादों 89 जौखोन्दो। गासै 13 फरायसाफ्रा देग्लायनि 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेखौ मोननो हादों आरो बे बान्थाखौ जोङो फैगौ 30 एप्रिल 2024 खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोङो लानाय जागोन। दा बेखायनो बेयाव गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायगोन। बेजों लोगोसे आङो बर' बिजोंनि गासै आनजाद होनाय आरो बर' बिजोंनि रिजाल्टखौ एसे फोरमायथिनो नागिरदों। गासै जोंहा बर' बिजोंनि फरायसालिया 18 जिल्लायाव जोंहा जायो। माखासे जिल्लायाव बर' दङबाबो जोंहा बर' सुबुं दङबाबो बेयाव बर' बिजोंनि फरायसालि गैया। गासै 18 जिल्लायाव गासै आनजाद होदोंमोन 16,148 फरायसाफोरा बर' बिजोंजों मेट्रिक आनजाद लिरदोंमोन। दा बेनिनो पास जादों 13,294, थामहिनबा जौखोन्दो हिसाबै 82.33 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों आरो बेनिनो फार्स्ट डिभिजनाव जोंहा मोननो हादों 3,831 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजनाव मोननो हादों 6,892 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन, थार्डआव मोननो हादों 2,567। दा बेयाव जोंहा फेलबो जादों 2,854 फरायसाफ्रा फेल जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो बर' बिजोङाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो बर' बिजोङाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ जों बुथुमो आरो बेनि हिसाबखौ नायोबा जोङो 2006निफ्राय जुदि दासिम जोङोबा गोबां बारायबाय। जागायजेननायाव 60 दंमोन, नाथाय देग्लाय 3,831 जाफैबाय। टटेल जों हिसाब खालामोबा 2006 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम गासै बर' बिजोंजों फरायनाय फरायसा 21,877 फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि बे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था
गथायनाय जायगायावनो बे एखे डेटआवनो जोङो बर' बिजोंजों फरायनाय गुबुन हारिनि फरायसाफ्रा जाय फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौबो जों बरायनाय जायो। दायो जोंनाव 4 फैनानै दंफैयो। आं मुंखौ लाजोबनो मोजाङै डिटेल्सखौ मोनजोबाखै, आरोबाव बारा फैबावगोन। बेखायनो बेखौबो जोङो बिथांमोनखौबो जों बेयाव बरायनाय जागोन। दा बेखायनो जोबथारनायाव आङो जोंनि बे जि बरायनाय हाबाफारि बेयाव गासिबो रायजो राजाखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिबाय आरो गासिबो दिथागिरि बिथांमोना बाहागो लागोन बेखौ लागोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय।